बिफां लाइफाङा जोंनि जिउ बिफां लाइफांखौ थांनानै थानो हो नोङो रंजानो हागोन नोङो थांनानै थानो हागोन आं रंजानो हागोन आं थांनानै थानो हागोन फांसे बैसो जानाय बिफाङा खमैनो 50 बोसोर बैसो जानाय बिफाङा जोंनो 5.3 लाख रांनि अक्सिजेन होयो 4.6 लाख रांनि जोंनो हासार होयो 6.4 लाख रांनि हा खुरखानायखौ होबथायो 10.5 लाख रांनि गुबुंले जानाय बारहावाखौ सोदाङो 5.3 लाख रांनि दाउमा दाउसा जिब जुनार बिसोरनो रैखाथि होयो आरो 32.1 लाख रांनि बिबार फिथाइ बिलाइ दालाइ फार्निचार जोंनो होयो फरायसाफोर फै जों बयबो खौसेयै जोंनि बे मिथिंगाखौ जों रैखाथि खालामनि जोंनि बे मिथिंगाखौ जों रैखाथि होनि जोंनि मिथिंगाखौ जों रैखाथि होनो हायोब्ला जोंनि बे आबहावाया रैखाथि जागोन फांसे बिफाङावनो दङ जोंनि जिउनि सान्थौ बारसे बिबारावनो दङ जोंनि जिउनि सान्थौ मोनफ्रोमबो दालाइ बिलाइ बिबाराव दङ दाउमा दाउसा बेरे सिखिरिफोरनि जिउनि सान्थौ बिलाइ दालाइ बिबार फिथाइ सामथाइ बेयो जोंनि खन्थाइ बेयो जोंनि मेथाइ बेयो जोंनि हारिमु बेयो जोंनि सोदोमस्रि बिफां दालाइ बिबार बिलाइखौ लानानै जोङो मेथाइ सुजुयो जोङो खन्थाइ सुजुयो बेसे रंजाथाव बेसे खुसि बेसे गोजोन बेनिखायनो फरायसाफोर जोंनि नोजोराव जेसेबां बिफां बिलाइ दालाइ बिलाइ बिबारफोर दङ बेखौ जों रैखाथि होनो जों नाजानांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि जिउआ बे बिफां लाइफांनि सायावनो सोनारनाय जोंनि बुहुमनिफ्राय बिफां लाइफां जोबगोन जों अक्सिजेन मोननाय नङा रावबो सुबुङा बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा बिफां लाइफांखौ रंजानो हो मोसानो हो बिबार गावदां बारनो हो बिलाइ खिलिनो हो बिफां लाइफांखौ थांनानै थानो हो नोङो थांनानै थागोन नोङो रंजानो हागोन नोङो मिनिनो हागोन आङो थांनानै थागोन आं रंजानो हागोन आं मिनिनो हागोन बे मिथिंगायाव जाय बारखौ जोङो जादों बेयाव 21% अक्सिजेन दङ बेखौ साफ्रोमबो फरायसाफ्रा मिथिनांगोन 78% नाइट्रजेन बे मिथिंगानि बाराव दङ उखुन्दै दङ हाद्रि हाला दङ आरो बेफोर उखुन्दै हाद्रि हालाया जोंनि थाखाय जोबोरै खहा गोनां बिफां लाइफाङा जेब्लासिम थांनानै थागोन जोङो मानसिया रंजानो हागोन थांनानै थानो हागोन मानो होननानै बुङोब्ला बिफां लाइफाङा जोंनो अक्सिजेन होयो खायफा बिफां लाइफाङा जोंनो हराव अक्सिजेन होयो खायफा बिफां लाइफाङा जोंनो हरावबो सानावबो अक्सिजेन होयो जाय बुहुमाव जोङो थांनानै दङ बेयाव दिनै इन्डास्ट्रि दं फेक्टरि दङ गारि दङ मटर दङ ट्रेन दङ जायनिफ्राय उखुन्दै गयो बे उखुन्दैया जोंनि बे बारखौ गुबुंले खालामो नाथाय जोङो थांनानै थानो थाखाय जोंनो इन्डास्ट्रिबो नांगोन जोंनो फेक्टरिबो नांगोन जोंनो गारि घोड़ाबो नांगोन नाथाय जोंनि गुबुंले जानाय बारहावाखौ जोङो सोदांनो जों हानांगोन आरो बेफोरखौ सोदांनो थाखाय जोंनो थोजासे बिफां लाइफां नांगौ बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ जोंनो नांगौ 5 जुन वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे रेसपेक्ट आवर नेचार सेभ आवर एनवायरनमेन्ट बे बाथ्राखौ बुंदोंमोन सानसे समनि भारतनि हादोरगिरि डक्टर एपिजे आब्दुल कालामआ जोंनि मिथिंगाखौ जोङो मान होनांगोन जोंनि आबहावाखौ जोङो रैखाथि होनांगोन अब्लासो जों थांनानै थानो हागोन मिथिंगाया जोंनो होदों बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ हाजो हाला दैमा दैसा लैथो लैथोमा बेखौ जोंनो होदों बेसे समायना बे मिथिंगाया बेसे रमायना बे मिथिंगाया बिफां बिलाइ दालाइ फिथाइ बिबार बिसोरो बेसे रंजायो रंजानो बिसोरो बेसे मोजां मोनो समजों लोगोसे बिसोरो गावदां बिबार बारो बिलाइ खिलियो गोदान महर लायो मिथिंगाया बिफां लाइफाङा जेरै रंजायो जों मानसि माहारियाबो जों रंजानो जों सोलोंनांगोन जोङो मेथाइ खननो जों सोलोंनांगोन जोङो मुसुरनो जों सोलोंनांगोन जों मोसानो जों सोलोंनांगोन फरायसाफोर जोंनि बे आबहावाखौ रैखाथि होनो थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा गोग्गो हुदा दानानै लानांगौ बिफां गायनाय हुदा बिबार गायनाय हुदा बेफोरखौ गायोब्ला
गावबो रंजानो हागोन न'नि सोरगिदिं थासारिया समायना जागोन जोङो बिबार मोनगोन फिथाइ मोनगोन दालाइ मोनगोन बिलाइ मोनगोन जोंनि बे बारहावायाबो सोदांजागोन माखासे बिबारफोरखौ जोङो न' सिङावनो गायनो हायो माखासे बिफांफोरखौ जोङो एसेल' हायाव गायनो हायो जाय बिलाइ बिबार बिफांफ्रा जोंनो अक्सिजेन होयो जेरै निम बिफाङा जोंनो अक्सिजेन होयो निम बिलाइखौ जोङो मुलि हिसाबै जों बाहायनो हायो बेनि अनगायै देबदारु बिफां दङ देबदारुखौ गायोब्ला न'खरनि जि बारि बागान बेयो समायना जागोन जोङो अक्सिजेन मोनगोन आरो माखासे बिफांफोर जायखौ जोङो न' सिङावनो गायनो हायो एबा फिसा जायगायावनो जों गायनो हायो बेफोर जाहैबाय एल'भेराखौ जोङो मुलि हिसाबै जों बाहायनो हायो बेयो जोंनो हरावबो अक्सिजेन होयो थुलुंसि बिफां मानि प्लेन्ट्स स्नेक प्लेन्ट बेम्बु प्लेन्ट अर्किड बिबार जेसमिन बिबार बेफोरखौ जों न' सिङावनो गायनो हायो बिनिफ्राय जों हरावबो अक्सिजेन मोनगोन न'आबो बिबार बारिजों समायगोन जोंनि गोसोआ रंजागोन बोसोरफ्रोमबो 5 जुनखौ वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे हिसाबै फालियो नाथाय बेखौ साफ्रोमबो फरायसाफ्रा गोसोआव लानांगोन बे सानखौ जोङो सानफ्रोमबो जों फालिनो हायो मानो होननानै बुङोब्ला बिफां लाइफांखौ जोङो सानफ्रोमबो गायनो हायो बिबार बिलाइखौ जोङो सानफ्रोमबो गायनो हायो बिफां लाइफां बिबार बिलाइखौ गायोब्ला मोनसे गोग्गो हुदा जागोन इसोरा जोंनो जिउ दान होदों बे जिउखौ जोङो थांनानै थानांगोन नाथाय बे जिउखौ जोङो थांनानै थानोब्ला जोंनि सोरगिदिं बिफां लाइफां थानांगोन जोंनि सोरगिदिं बिफां लाइफां थांनानै थानांगोन मानो होननानै बुङोब्ला बिफां लाइफाङा जोंनो अक्सिजेन होयो स' फरायसाफोर जोङो बयबो सांग्रां जानांगोन दिनैनि बे COVID-19नि पेन्डेमिक सिटुएसनाव गोबां सुबुङा अक्सिजेन गैयैनि थाखाय अबथिरा रुंसारि जालांबाय बेयाव जोंहा दुखु दङ दा बेनिखायनो जोङो सांग्रां जानांगोन जोंनो अक्सिजेन नांगौ आरो अक्सिजेनखौ जोङो मोननो थाखाय थोजासे गाव गावनि न'आव गाव गावनि गामियाव गाव गावनि समाजाव गाव गावनि फसंथानफ्राव बिफां लाइफांखौ जों गायनांगोन बिफां गायनो थाखाय जोंनो अकेजननि गोनांथि गैया बिफां गायनो थाखाय जोंनो समनि गोनांथि गैया बिफां गायनो थाखाय जोंनो थाखा फैसानि गोनांथि गैया बेयाव नांगौल' जोंनो गोसोनि बोलो बिफां गायनायनि फारसे मोजां मोननाय थानांगोन मिथिंगानि फारसे अननाय थानांगोन मिथिंगानि फारसे मान थानांगोन मिथिंगानि बे गोहोखौ जोङो बायनानै मोना जों नागिरनानै मोना जोङो खुलुमनानै जों मोना नाथाय बेखौ जोङो आखाइजों मावनानैसो जों मोनगोन स' फरायसाफोर न'नि सोरगिदिं बिफां लाइफां गाय बिबार गाय बिफां लाइफां गायनाय बिबार गायनाय बे हारिमुखौ जोङो साफ्रोमबो सुबुङा फोथांनानै लाखिनांगोन आरो जों मान होनांगोन बिफां लाइफाङा जोंनि जिउ बिफां लाइफांखौ मिनिनो हो बिफां लाइफांखौ रंजानो हो बिफां लाइफांखौ थांनानै थानो हो नोङो रंजानो हागोन नोङो मिनिनो हागोन नोङो थांनानै थानो हागोन आङो रंजानो हागोन आं मिनिनो हागोन आं थांनानै थागोन